गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आं खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे मोनसे खावलायनाय, आं मोनसे फेसबुक पेज ओपन खालामदों गोदानैहाय। नोंथांमोना अननानै बे पेजखौबो लाइक आरो फल' खालामदो आरो बे पेजनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जाबाय। 17 इयार्स सरखार सालायबोनानै नों मा खालामबोखो, मा डेभेलपमेन्ट लाबोखो बिटिसिआव? 6 मान्थनि गेजेराव नोङो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंजोबनो होन्दोंमोन, नाथाय दिनै बोरो बेफोरबायदि गोबां रोखोमनि सोंलु सोंलायनाय जों दिनैनि समाव नुगासिनो दं। नोंगोना रायजोफोर? दा जायफोरनोखि बेफोरबायदि अबजेक्सन हमलायगासिनो दङ, बैसोरो माबा मोनसे मोजां फिथाइ लाबोनो हागोन ना रायजो राजाफोरनि गेजेराव? हागोन नामा? हागोन? बेफोरबायदि अबजेक्सन हमलायबाय थानानै माबा मोनसे मोजां फिथाइ लाबोनो हागोन नोंसोरो? हा? हागोन? लाजिनोबो रोंला, लाजिनोबो गैया बिसोरनाव। मिथिगौ? जेबो लाजिनाय गैया बिसोरनाव। बिसोरनि बेफोरबायदि केरेक्टारखौ दिनै गासैबो रायजो राजाफ्रा दिनै गल'ल' नायबाय थानांगौ जानानै फैदों। मिथिबाय? बुंबाबोथ' जेबो मुलाम्फा गैखाया, मानोना बिसोरनो जोबोद गोरोंखा। मिथिबाय? बिसोर गावसोरनो जोबोद गोरोंखा, बिसोरखौ जों जेबो बुंनो हाया। जोंनि बर' हारिया बेफोरबायदि थाबाथाय जानाय नंला। जोंनि बर' हारिया बेफोरबायदि गुबुन हारिजों नारसिन जाबाय थाबाथाय जों मोनसे समाव जोबस्रांलांसिगोन। दिनै बर' बिमा माहारिनि सायाव जिनाहारि जाबाय थाबाय, जों बेखौ माबोरैहाय रैखाथि खालामगोन? बुहुमाव बर' हारिखौ माबोरैहाय गेरेमसा लाखिनो हागोन? बेनि सिमांखौ नुनानै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजो दाबिनायनि सिमांखौ नुनानै जों बर' हारिनि गासैबो बर' फिसाफोरखौ दिनै फोजालांबाय। नाथाय बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैला। अब्लाबो बिथांनि सानस्रि सोदोमस्रिया जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै गोथां जानानै दङ। नाथाय बिथांनि सानस्रि आरो सोदोमस्रिखौ लानानै दिनै जों बर' फिसाफोरा मानो आवगायनो बायो? मानो आवगायनो बायो? बै समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै जुदि बिथांनि सानस्रि आरो सोदोमस्रिखौ लानानै आवगायनायमोनब्ला जानो हागौ दिनैनि बे समखौ बर' फिसाफ्रा नुनो मोननाय नङामोन। बिएसि बिटिसि बिटिआर बायदि साधारन एकर्डखौ बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थानाय समावनो जोङो बिथाङा जुदि लानायमोनब्ला बै समावनो जोङो नुनो मोनगौमोन। नाथाय बिथाङा मानो लायाखै? हा? बिथाङा मानो लायाखैमोन? नोंथांमोना बुजिनो हागोन ना बे बाथ्राखौ? बिथाङा मानो लायाखैमोन बेफोरबायदि साधारन एकर्डफोरखौ? हा? जानो हागौ बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ एकर्ड लागोन होननानै जुदि खुगा सिरायमोनब्ला बे बिएसि बिटिसि बिटिआर बायदि एकर्डनिफ्राय साबसिन एकर्डखौनो बै समाव मोनगौमोन। नंगौना नङा रायजोफोर? बै समावनो बिएसि बिटिसि बिटिआर बायदि एकर्डनिख्रुइ साबसिन एकर्डखौ मोनगौमोन। दिनैयो जायफोर जोहोलावफोरा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनांबाय, बैसोर जोहोलावफोरनि जिउमाया सोरगोआव गोजोन गैया आंनि बायदिब्ला। मिथिबाय? दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमायाबो सोरगोआव गोजोन गैया। बर'लेण्ड मुभमेन्टनि आलादा रायजो सोरजिनायनि गिबिसिन मुंख्लं जानांनाय दिनै जोहोलाव सुजित नार्जारिनि जिउमायाबो दिनै सोरगोआव गोजोन गैया। मानो गोजोन गैया होनोब्ला दिनै बेफोरबायदि आलाय सिलाय बेले बेजे गोरोबलायनाय गैयै खोथा बाथ्रा बुंलायबाय थानायखौ जानो हागौ बैसोरनि जिउमाया सोरगोआव बैसोरनि आत्माया दिनै नुहुरबाय दङ आरो बैसोर मिनिहरबाय दं जोंखौ। मिथिबाय? बैसोर जोंखौ मिनिहरबाय दं गोजौआव थानानै। मिथिगौ? आरो बे बाथ्राया सैथोबो जानो हागौ आंनि साननाय बायदिब्ला। दिनै जोङो बिटिआर एकर्डखौ मोनसे पिस एकर्डनि मुंजों जों मिथिनानै मोननाय जायो, एबा मोनसे गोजोन गोरोबथा। जाय गोजोन गोरोबथानि गेजेरजों दिनैयो एनडिएफबि ब्रादार्सफोरा फैबाय। जों रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गासैखौबो बरायबाय, जों गोजोननायबो मोनबाय। मोनसे एकर्डनि गेजेरजों दिनै बिथांमोना उदां फोथाराव फैनो हाबाय, आलो गोजोनै थानो हासिगोन। जों गासैबो रुजु रुमुयै खौसे जालायनानै जोङो दिनै दावगालांनो हासिगोन। बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा रायजो राजाफ्रा दिनै सानबाय, नाथाय बैफोर बाथ्राफोरा मोनसेबो गोरोबदिया। बिनिफ्राय जों रायजो राजाफ्रा नुनो मोनबाय मा? बिसोरो गावसोरनो दान्थे बिदिन्थे जालायनाय, गावसोरनो माने सैलायलायला। अब्ला बेसे दुखुनांथाव बेफोर जाथायफोरा, बेसे लाजिथावना। दिनै मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैनानै माखासेया गावनि जिउखौ सुंथाना लाखिनो थाखाय
गावनि न'खरखौ फोथांना लाखिनो थाखाय बायदि रोखोमनि खामानि मावनानै दिनै थांनानै दङ आरो माखासेया गोबां रोखोमनि खामानि मावनानै निजिनि जिउखौ सुंथानानै दङ। बिनिनि गेजेराव सानैसोआ पलिटिकेलनि सियार पावार लाबाय, सानैसोआ दिनै जोबथेसालियाव लांफिनजाबाय आरो माखासेया दिनै खारखुमा नांबाय। गोजोना बोरो जों बेखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय सम नङा आरो बेफोरबायदि जाथायखौ नोंथांमोना बिटिसिनि इलेक्सन खाथि सम सफैब्लाथाय नोंथांमोना पलिटिकेल इस्यु खालामनानै रायजोफोरनि सिगाङाव मिनिंलेस पइन्ट्स माने फोरमायनो सानो। खोनासंना रायजोफोर, बेफोरखौ खोनासंनाङा, मिथिबाय? नोंथांनि गोसोआ मा होनदों नोंथांनि गोसोनाव सिगां सोंग्रो, सैथोआ मा? रावनिबो खोथाखौ खोनासंनाङा। खोनासंथारना रायजोफोर, सोरबा लिडारनि गोदै गोदै बुंफ्लांनाय रावखौ खोनासंथारनाङा, मिथिबाय? खोनासंथारनाङा। आरो दिनै जों मोनसे बाथ्राखौ नुनो मोनबावो रायजो राजाफोर, बिटिसिनि एमसिएलए इलेक्शना जेब्ला खाथि सफैयो अब्ला रन्जन दैमारि सारनि मुंखौ लानानै पलिटिकेल इस्यु खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव बायदिसिना गावसोरजों दान्थे बिथान्थे जालायनाय बाथ्राफोरखौ फोस्रावनाय जों नुनो मोनबोयो। बेफोर बेसे गनायजाथाव? रायजो राजाफोरा बुजिनो हानाय गोहो गैया नामा? दङ, रायजो राजाफोरा साननो हानाय बुजिनो हानाय गियान दङ, नाथाय नोंसोर बायदि मानसिखौ नुबाबो नुयि बायदि जानानै दङ। मानोना नोंसोर बायदि मानसिया बुंबाबो बिनो बुङाबाबो बिनो एखे। नोंसोरनि जिथु भावथिना, बे भावथिनाखौ दिनै रायजो राजाफोरा सिरियै जनानै नायगासिनो दङ। नोंथांमोना बैसोर बायदि बेसेनजों रुजुजाग्रा लिडार्सफोरखौ नोंथांमोना दिनै गावबा गावनि साफा माने आइडल माने गुरु हिसाबै नोंथांमोना मानिबोगासिनो दङ। नाथाय नोंथांमोना बेनि गुबै आखुआ मा? दिनै नुबाबो नोंथांमोना नुयि बायदि जानानै आन्दायबायनानै समनि फाखनाव आन्दायबायनानै नोंथांमोना दङ। नाथाय दिनैनि समा बे नङा रायजोफोर, नोंथांमोना सिनायनांगौ सोरबायदि मानसिखौ जोङो दिनै सिबिनांगौ, सोरबायदि मानसिखौ जों दिनै बरायनांगौ। सिरि मोनदो रायजोफोर, नोंसोरो सिरि मोनदो। बेफोरबायदि सोरनिबा गोदै गोदै बुंफ्लानाय रावाव नोंसोरनि सम, नोंसोरनि बेसेनखौ नोंसोरो ओइलाम दा खालामना ला, मिथिबाय? ओइलाम दा खालामना ला। जायफोर बेसेनजों रुजुजाग्रा लिडार्सफोर दं, बैफोर लिडार्सफोरनि थाखायनो दिनै गुलाय गुजाय नुथायखौ जों नुनो मोनबाय दङ। फारसेखैजा बेसेन लादों, फारसेखैजा नंखाय खुगाजों गोदै गोदै बाथ्रा बुंदों। नंखाय खुगाजों गोदै गोदै बाथ्रा बुंखांनायनि उनावहाय बिसोरो गावसोरनि नंखाय खुगानि बेसेनखौ आन्दोआव लाखुमादों। नंगौना रायजोफोर? न'नि एन्जरखौ जानो होसोग्रा मावजियाबो न'निनो। रायजो राजाफोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनाय सोर? नोंसोर नङाबा? अब्लाबो दिनैनि समावबो रायजो राजाफ्रा बेफोरखौ बावगारनानै दिनै नोंसोरखौ खौसे जाजानो लुबैयो। नाथाय नोंसोर खोनासङा, मिथिबाय? लोगोसे मोनसे खावलायनाय, बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय था। खुलुमबाय।